लोगोफोर आं मायाव दङ मिथिगोन ना दारागाव दङ लोगोफोर दारागाव दानि फैनायाव भिडिअ लानाय जायाखै डाइरेक्ट दारागाव फैना लाफैखाबाय नायदो दारागावनि भिउफोरखौ मारै जा समायना भिउ जेखिबो ग्रीन ग्रीन नुजोबलांदो लोगोफोर नायदो जा मानसिफोरबो दङ ना गरमाथ' बुंनांखाया लोगोफोर जा गरम फार्स्ट टाइम लोगोफोर दारागावआव दिनैसो फाइनालि दारागावआव हाबफैबाय ओमफ्राय नायदो लोगोफोरनि मानसिफोरा जा मानसि दंखायो ना नै गोजौ थांनि गोजौ फै हायबै लोगोफोर नै जोंनिया ट्रेक्टरा गाखोनो हालानो जाय फैयाखै फैदो लोगोफोर मा साफा जाना दं दारागावआ गोजौ गाखोलांनि गोजौ है हायो फै नायदो लोगोफोर इमान खस्थ' भिडिअ खालामदो लोगोफोर नोंसोरनि थाखाय शेयार खालामनांगौ लोगोफोर बयबो बेनि भिउखौ नायदो लोगोफोर सानिफ्राय जि समायना माय गड भिउ दुगैना लानोसै गरमथार मोनबाय जा गरम दुगैनोसै एबा थान्दा थान्दानो नायबाय थादो दुगैनोसै नायदो थान्दा दुगैफैदो लोगोफोर फैयाखैबा फैनांबाय दारागाव गुसु गुसुनो Oh my god wah wah moza लोगोफोर moza दुगैबै थान्दा थान्दा दारागावनि दैमा दुगैफैदो लोगोफोर बिना फ्रेस जाना लाबाय ओमफ्राय दा थांहोलांसै लोगोफोर दारागावखौ बाय बाय होनोसै लोगोफोर थांनोसै भिउफोरखौ बोरै नांदो कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ मोजां नांदोंबा शेयार खालाम लाइक खालाम फाटाफाट गावसिजोबनांगौ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोननाय जाबाय लोगोफोर बाय बाय